sayang 다 가슴의 네 안드아 빌랑부터 네 심에 날 발생 지리지리 bởi nay đây muốn đi sẽ ra sing bởi lang bởi nang ion nay đi lấy thứ. Hey guys, good morning. Dini जोङो 1K नि पार्टी जानो थाखाय फैदों आरोना बेयाव नै ट्री हाउसआव स' नायनो हागौ नोंसोर ट्री हाउस जों दा फैदों दिनै स' 1K नि पार्टी जों खेबसे बुंदोंमोन आरो पार्टी जागोन होनना स' दिनै पार्टी जानोसै नै लोगोफोर जोंनिया नै दिनैनि 1K नि पार्टीया राजीव स' लोगोफोर जोंनियाथ' माबाया मा होनो साबसक्राइबार 2K प्लास जाबाय स' होमबाबो जों 1K नि नामाव मोनसे पार्टी जादों आरोना स' जों खेबसे बुंखादोंमोन ना पार्टी जागोन होनना 1K स्पेसियेल स' बिदिनो 10K आवबो जागोन स' आसा खालामबाय उनफ्राव बिदिनो हेफाजाब होबाय थागोन ना स' जों दा साब्रै फैदों नै राजीव आं धोरोम ओमफ्राय मा बुंदो स' सानलाय दायदि फैदों आरोना स' इनिखाय खोमसि नुदों दिनै जाबायना स' जों दा जानोसै स' एसे नायबाय थादो गोसोनि दोहौ जायो नोङो जेब्लायबो सान हर मिजिंनि फुरियाव दिंगा जावलांनो गोसो जायो अमा बेदर प्लेटनै सावमिन अमा बेदरा बेसेबां मिथिगौ 200 टाका आरोना 200 फेमिलिनि अनलि 200 निखिना 200 गाइस जों दा जाखांबाय माबाखौ पार्टीखौ ओमफ्राय नायनो हागौ नै बे जाबाय ट्री हाउस ओमफ्राय नै जाबो मोनसे ट्री हाउस दङ स' जोंजों लोगोसे फैफादों जाय सानै गार्लस ओमफ्राय राजीवा जोंनिया पे खालामगासिनो फैसाखौ माबानि पार्टीनिखौ स' पार्टीयाथ' बहुत थांबाय कस्टा गासिबो 590 थांदों स' बेदरानो एसेयानो 200 आरोना 10ताल' पिसा 200 स' आसुरित जेनेबा आं सानदों पुरा प्लेटसो मोनगोन ना गैया पुरा लस स' जोंनिया आयो जाबाय आरोना ओइ माबायाव रेस्टुरेन्टआव थ' जों दा एसे थाबायनो थांनो नागिरदों स' जागौबाय आरो खिन्थु आं सरि नै ओमफ्राय फैयै जों माबाखौ लोगो मोनबाय जोंनिया अंखारनो होन्दोंमोनलै ब्लगाव नै हया दै नुना अंखारनो होन्दोंमोन मा होनो फैना Hi everyone, please do like, subscribe. बिथाङा जोबोद खस्थ' खालामदों नोंथांमोननो भिउ बेसेबां मोजां भिउ देखायगासिनो बिथाङा नायनानै ला do visit everyone दे बाय बाय अके स' लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ ओमफ्राय आं दिनै आरोना पुरा ब्लग बनायनायनि पुरा मुडआव गैयामोन थारमाने स' बेनिखायनो मोजाङै भिडिअ बानायनो हायासै आं मोजाङै ट्री हाउसखौ एक्सप्लेन खालामना खिन्थानो हायासै थ' सरि ओमफ्राय इयुनाव फैफिनगोन बेयावनो ट्री हाउसआवलाय ओमफ्राय इयुनाव फैदोंबा आरोना मोजाङै देखायगोन दै लोगोफोर पुरा मोजाङै एक्सप्लेन खालामना देखायगोन आं So guys, बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ and again thank you so much जोंखौ 1 monthनि गेजेरावनो 2K plus subscriber जोंखौ जाहोनायनि थाखाय जोंखौ बिदि सापर्ट खालामनायनि थाखाय स' again thank you so much and आसा खालामो बिदिनो इयुनाव सापर्ट खालामबाय थागोन ना स' thank you so much लोगोफोर ओमफ्राय जों दा न'आव थांगासिनो आरोना स' बिदिनो लोगो मोनफिनसै इयुननि ब्लगाव स' guys दिनैनि थाखाय bye bye